जोंनि हाब दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 23थि मुंख्लं थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि थैनाय सान बे थैनाय सान फालिनायाव जोंजों हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय एसे सिगाङावसो बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनाय महेश्वर मुसाहारिनि अनसुलि बिसि बिथां प्रमिला मुसाहारि बिथांनिनो देरसिन फिसाज्ला फुंखा मुसाहारि फंबाय सानै लोगोसे न'खरनि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन बेवहायनो नुजानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि आथिखाल बिजनि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि आदा फनिन बर' नुजानो हानाय एबसुनि बारग' लोगो आफादगिरि आथिखाल बिजनि नोगोर कमिटिनि मासिगिरि बिथां गुनेश्वर गयारी नुजानो हानाय बिजनी जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि शर्माचरण ब्रह्म नुजानो हानाय बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो फोरोंगिरि सार मेडाम नोंथांमोन एबसुनि बारग' दैदेनगिरि लोगोसे आथिखालनि एबसुनि मावथि गासैबो नोंथांमोन बे हाबाफारिखौ मावफुंनायाव नांथाबनाय बर' बाजार दालाइ एबसुनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि नोंथांमोन बिजनी सोलोंसालिमा बर' बाजार सोलोंसालिमानि फरायसा लोगो नोंथांमोन फस्लाबारि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि फरायसा आरो फस्लाबारि गुदि फरायसालिनि फरायसा नोंथांमोन आरो गासै बेवहाय नुजानाय रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो फुंबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिया रुंसारि जानाय आरो बिथाङा जे हारिनि गेजेराव बिदा फंबायनि सानस्रिनि गोरोबलायैयाव जिउ बावनांनाय बियो देग्लाय 23 बोसोर फैबाय आरो दुखुरा एबसुआ बे 23थि थैनाय सानखौ मुंख्लं सानखौ जोङो दिनै फालिगासिनो आरो बयबो बेखौ सिगां बोसोरनिफ्रायनो बयबो बेवहाय मदद होनानै जों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों नाथाय गेजेर गेजेर जोङो मोजां हाबाफारि लानानै खुंबोदों नाथाय समजों आरो माखासे थासारिजों गोरोबनायाव जोङो गिदिरथार हाबाफारि लानानै खुंबोनो हायाखै देग्लायबो जोङो सानदोंमोन माने मोजां हाबाफारि लानो नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जोङो लानो हायाखिसै हाबाफारिखौ थि खालामनो हायाखिसै बिनि थाखाय न'खरनिसिम निमाहा बिबाय आरो जोङो साबायखर बावदों दिनैनि मेलनि गेजेरजों थांनाय बोसोराव बे हाबाफारियावनो जोङो दख'रा एबसुनि खावलायनाय बायदियै बे बिथांनि गोथै हाखर बे सालिखौ फेन्सिं होनानै आर्ट फिलिं होनांगौ बिनि थाखाय फस्लाबारिनि चेयारमेन बिथांखौ जोङो खावलायनाय जादोंमोन दा बेबायदियैनो जोंनो मावफुंनानै होबाय मोजांथार बेरा नङाबाबो बेखौ रैखाथि हिसाबै जोङो दोननो हासिगोन माखासे बोसोर दा आरो बिनि सायाव आरोबाव मावनांगौ थाबावगोन आरो जों खावलायदों दिनैनि मेलनि गेजेरजों जाहाथे फस्लाबारि प्राइमारि आरो पिसिडिसिनि बिबानगिरि बिथांमोना जोंनो बेवहाय गैयाबाबो 150 जिरायजानाय मोनसे बेवहाय लांदां जायगा जाहाथे साया बानायना होयो फैगोन समाव जोङो जाहाथे बेवहायनो जिरायनानै सावरायनाय बेफोरखौ जों खालामनो हायो बिनि थाखाय न' बानायनानै होनो थाखाय आङो दिनैनि मेलनि गेजेरजों उदाङै खावलायबाय आरो जोङो सावरायबावगोन दा बिथाङा महेश्वर मुसाहारिया सोरमोन बेखौ जोंनि सिगांनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ दा बिथाङा सासे गोख्रों गोसोनि रावजोंबो कमप्रमाइज खालामाजासे रावनिबो बुंनायजों माने गोरोन्थि बुंनायजों बुंलायाजासे दाद गोसोनि मानसिमोन आरो बिथाङा गोबां आफादनि बिबान लाबोदों बर' बाजार प्राइमारि साहित्य सभानिबो आफादगिरि जादों बिथाङा बिजनी दख'रा एबसुजों दाजानाय बै समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि BPSC
बिनि चेयारमेन जादोंमोन मासिगिरि बड'लेण्ड पिपल एक्सन कमिटिनि मासिगिरि जादोंमोन आरो बिथाङा डिफेन्सआवबो खामानि मावदोंमोन 6 बोसोर बिथाङा गार्ड रेजिमेन्टआव खामानि मावदोंमोन बिनि उनाव बलांगुरि हाई स्कुलाव बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावदों दा बेबायदिनो बिथाङा फोरोंबाय थानाय फोरोंगिरि महरै हाबा मावबाय थानाय समावनो बिपिएससिनि चेयारमेन जादोंमोन आरो बै समाव जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव जे सानस्रिनि गोरोबलायै बै थासारिया फैदोंमोन आरो सोरबाया सोरनिबा थांखिखौ गनायनो हाया सोरबाया सोरनिबा कमेन्टखौ सहायनो हाया बैबायदि थासारियाव थुलुंगानि थान्दै महसोर मुसाहारि बिथाङाबो बोलि जानांदोंमोन आरो बिथाङा जोंनि बिदा फंबायनि आखायावनो गुबुन हारिनि नङा जोंनि बर' मानसिनि आखायावनो रुंसारि जानो गोनां जादोंमोन बलांगुरि गोजौ फरायसालिनि स्कुलाव थानाय अबस्थायावनो दा बिथाङा जि हाबा मावलांबाय बिथांनिमोननि जे सानस्रि आरो सान्थौ दिनै सैथो जाफैबाय होननानै जों फोथायनो हायो जाय बिथांमोना गावसोरनि बानबुंथायखौ होदोंमोन बेखौनो दिनैनि समाजा गनायफैनो गोनां जादों दा बेखायनो जोङो बिथांखौ थुलुंगा हिसाबै लानानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै लाइमोनफ्रा जोङो गोरा गोसोनि दैदेनगिरि जानानै आरो दाद गोसोनि जानानै जोङो उननि हाबाफारिफोरखौ लांनांगोन दा बिथांमोननि जि बेसेन जिउ बाउनायनि बेसेन बेजोंनो दिनैहाय 3 एकर्ड बर'आ मोननो हाबाय बिएससि एकर्ड बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड दा बिथांमोननि अबदान दङ बेखायनो जोङो बिथांमोनखौ अरायबो थुलुंगा हिसाबै जोङो लांनांगोन आङो बेखिनिखौनो खावलायबाय आरो जों दसे उनाव बिथांनि सोमोन्दै आरोबाव फोरमायबावगोन दा जोंनि बर' हारिनि जि थासारि बेयो दिनैसिमबो बिथांमोन लुबैनाय बायदि जोङो मोननो हायाखै दाबो हारिनि गेजेरावनो जोङो गोबां थासारिजों चेलेन्ज खालामनो गोनां जायो दिनैहाय गोबां जायगायाव फुजा मेला सोलिगासिनो दङ मैया 12टासिम जोङो पुलिसनाव फन हरलाय फुजा कमिटिजों सावरायलाय खालामनांदों फानबारि मानास्रि बाजाराव मेलासालियावबो माखासे खेला जादों बेयो सोरखि खेला नङाबाबो माखासे खेला जादों बेयो इन्डिं रोखोमनि जादों मोनसेल' गुथि बख'नानै बिनि सायाव खेला जागोन बेखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय नाजाबाय थानो गोनां जादों आरो बेवहायनो जों जेरै फोसाबनो नागिरदों समाजखौ नाथाय समाजखौ गाज्रि खालामग्रा माखासे मानसि जोंनि गेजेराव दङ मैया बेहायनो मानास्रि बाजारनि खाथियावनो मेलानि एसे गोजानाव बबेबा हाग्राबारियाव सोरखि खेला जानानै गथ' फरायसाफ्रा गेलेहैनाया थासारिया जादों दा मैया पुलिस थानायाव खोन्थाहरनायनि उनाव दा 3 हमजानानै दङ